हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आरोना गोदान भिडिअजों लोगोसे आरोना। गोबावजों आं दिनै मिनि ब्लग लाबोनो होननानै नोंथांमोननि गेजेराव फैबाय आरोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेडब्ला जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। स' आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आरोना। स' नायलांबाय थादो आरोना, संनाय खावनायनि भिडिअ आरोना, माथो खालामबावनो बेनोसै। ओमफ्राय दायो आं मैथाखौ खानानै लाग्रोनो नागिरबाय आरोना लोगोफोर। मैथाया जि आराम बिजौ जानानै दंमोन आरोना, गायनानै दोनदोंमोन आरो ओमफ्राय दा आराम जानानै दङ। बेखौनो आं खानानै लाग्रोनोसै। सान्दुंआबो जै गोसाखा मैथाजों आरामनो। ओमफ्राय भिन्दिबो गायदोंमोन आरोना, नै भिन्दियाबो एसे थाइबायानो आरोना, थाइहांबायानो, खावसे जाखांबाय आरोना। ओमफ्राय दा थाइगासिनोमोन मोनफा मोननै, अब्लाबो दायो आं मैथाखौ खानानै लाग्रोनोसै सिगाङावनो। लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरोना। आं भिडिअखौहाय स्टाडि होलांबाय थानो नाजासिगोन आरोना लोगोफोर। बिदिनो गोबां टाइम थांबाय आरोना आंहा, बिदिनो भिडिअ सिडिअ लाबोनो हायाखैमोन समजों लोगोसे। अब्लाबो आं दायो दिनै भिडिअखौ लाबोबाय आरोना। स' नायलांबाय थाबानो जाबाय आरो। होमबा दानिया आं मैथाखौ खाखांबाय आरोना लोगोफोर। नै मैथाखौ खाखांबाय थाबनो, जि खेरखासे खाखाबाय आरो आं लोगोफोर। दा बेखौ आं सायनानै सुनानै लाग्रोखानोसै, बेनिफ्राय संबाय थानोसै आरोखि। ओमफ्राय नै औवा गाजाबो दाननानै दोनफैखादोंमोन आरोना, औवा गाजाजों संनोसै आरोना। औवा गाजाजों ना गोरलैजों आयु मजायानो आलादाखा आरोना। स' आं बेखौ दायो सायनानै लाग्रोनोसै गान्दा गंखौहाय थनै मानि आरोना लोगोफोर। सोर सोर जानानै गोथाव मोनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे। आं बिराद गोथाव मोनो आरोना। ओमफ्राय ओंखायनो संनोसै आरो आं दिनैहाय जाथाराखैमोन आरोना। ओमफ्राय दिनै जानोसै होननानै साननायलाय आं भिडिअबो लाखाबाय आरो दा लोगोफोर। ओमफ्राय दे होमबालाय आं सायनानै लाखानोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, मैथा खाखांनाय लोगोसेनो ओमफ्राय नै जोङो दहायो दाखालि बावै अखा हानायाव ओमफ्राय मैखुना बेरनानै दंमोन आरोना बिदिया। ओमफ्राय बेखौनो खानानै लाबाय, बेखौबो एवगोन आरोना, जि गोथाव गोथावखा। नै लोगोफोर, दायो आङो औवा गाजाखौ सायनानै लाखानोसै आरोना। दुगैखांबाय आङो, दुगैखां लोबखां ओमफ्राय बिराद सान्दुंमोनबो नालाय लोगोफोर, खामसालियावनो आं सायनोसै होननानै सानबाय आरोना। ओमफ्राय दायो आं सायनानै लाखानोसै माखार माखारै। ओमफ्राय नोंथांमोननो आङो माने संनायखौबो एसे देखायगोन आरोना, हानायमानिखौहाय। बांद्राय माने माथोखौबो बारा भइसखौबो आं रायज्लायनो रोंबाङा दै गाइस, स्टाइलबो रोंबावा, जि रायलायो न'आव बेखौनो आं होनानै होयो आरोना, मोजां खोनायाबाबो। आयु थाबाय थानो हाखाया आरोना। ओमफ्राय नै दायो मोननैखौबो आङो लेमखांबाय गाइस। मोनसेया थरसेया फिसामोन आरोना, ओमफ्राय थरसेया जि गिदिरमोन आरो। ओमफ्राय सायनानै लानोसै। ओमफ्राय नैखिजाहाय ना फिसाखौ नाय लोगोफोर, ना गुरना लाबोनाय आरोना। ना फिसाया अयनाय साफा साफा सें ना आरोना, क'क्राझारनिफ्राय गुरनानै लाबोनायसो गाइस। ओरैबायदि मोजां आरो। ओमफ्राय दायो नै जोंहा गासिबो आलासि फैदोंमोन आरोना कलेजफोरनिफ्राय, ओमफ्राय साहा लोंगासिनो बिसोरो। ओमफ्राय नै दायो दालिखौहाय आङो माने सोमनानै दोनखादोंमोन आरोना, ओमफ्राय रुइखाबाय। ओमफ्राय नै आङो औवा गाजाखौबो माने सायनानै लाखाबाय, ओमफ्राय दालिजों जाबजों सारायाव होनानै होखाबाय आरोना लोगोफोर। दायो माने एवनोसै आरोना खारैजोंहाय। ओमफ्राय खारैखौबो नैखिनि होनानै लानोसै आङो। ओमफ्राय नोंसोरो माबायदि जानो इस्सा बिदि होनानै लानो हायो आरोना। सोरबा गोबाबस्रो जायो, आरो सोरबा दैल'ल'बो जायो, आरो सोरबा मिडियामनिबो जायो आरोना। ओमफ्राय दायो जोङो मिडियामनि जायो आरो। ओमफ्राय ना फिसाजों गारना होबाय, आयु जा गोथाव मोदोमखाबाय लोगोफोर, नुनायावनो खुरै गलायलायबाय आरोना। नोंसोरो गोथाव मोनगोन ना मोना दे गाइस खोन्थाहरबानो जाबाय। आं बिराद गोथाव मोनो। जोंहा ना फ्राय एवबाय। ओमफ्राय नै ओंख्रिया मोनहां मोनहां जाबायानो आरोना लोगोफोर, गोमोनो नुबानो माने खुदैया गखायो आंना। औवा गाजा होनबानो आं बिराद गोथाव मोनखायो आरोना लोगोफोर। आंनि फेभरेट होनबा बियो आरो ना फिसाजों औवा गाजा आरो गाइसमोन। जानोसै आरो दायो। ओमफ्राय बोथिसे स्रायनो मोनखांबाय, मैथा बाथोन खिजा, ओमफ्राय बेखिजा आरो औवा गाजाजों ना गोरलै, बानलु थाइनै लाबाय, आलु ना मानै, आरो बेखिजा लाबाय माने दहाय औवा मा होनो औवायाव बेरनाय मैखुन आरोना, बेखौ एवनानै लाखाबाय। दायो जानोसै आरोना गोथावनो, जि बुरजाखा लोगोफोर, माखौ जाख'नो जालायथारबाय आरोना। जानोसै दे गाइस। स' बाय बाय, बेखिनियानो आंनि भिडिअ। मोजां मोनोबाथाय लाइक कमेन्ट हरबानो जाबाय। स' बाय बाय।